3 तारिख सेप्टेम्बर 2020 जों दिनै आरो त्रिपुरा हास्टेनि गदर बाय अर्थात राज्यपाल बाय कक सालान्या फाइगा এবং जों बनो डेपुटेशन बरका इनका डेपुटेशन जों बनो कक फाइगा जेताबो थानाय 18 तारिख मेनि सिमी आरो जोंनि जिल्ला परिषद रक्षा प्रशासन नियुक्त फाइगा मन नियुक्त थाइमाने बिनि मेयर हयथ' 6 मासि किन्तु आबनि बागै जों नखा अमनि बिसिङाव जों निर्वाचन खायहांगाय भोट नायहांगाय जोंनि समस्त एरिया राजानि उन्नयनमूलक सामुं दाबो मथाक जाख्रिङै दंखा ओमफ्राय आबनि बागैनो जों दिनै हास्ते हापांनो मकं साका जे दायथि दायथि अमनि बिसिङाव যদি নির্বাচন খাইহাंगाय भोट खायहांगाय খুব জাকবनाय এবং তিনি এডিসি এরিয়াनि सामुं हुमुंरक दायथि दायथिखे অগ্রসরনাय অর্থাৎ বসকাंदिगा आवनाय অন্যদিকে जों आरो दाबो दिनै কোনো পাবলিক রিপ্রেজেন্টেটিভ गरै इलेक्टेड কোনো রিপ্রেজেন্টেটিভ गरै আপন বাগै सामुं हुमुंरक गाहामगाय ताङै मिया যেহেতু সারা ভারতবর্ষ এমনকি পৃথিবীও প্যান্ডামিক নুই दङ অমনি বিসিङावनो भारतनि নির্বাচন কমিশন মক গাইডলাइन रैखा निनी स्थानीय निर्वाचन फानथों निनी पुरसभा निर्वाचन फानथों निनी विधानसभा निर्वाचन फानथों किंबा अमनि बिसिङाव दङ साधारण निर्वाचन जरि दंखा किंबा उपनिर्वाचन दंखा किन्तु निर्वाचन कमिशन जे गाइडलाइन रेखा आबोबाय ताबोर जिल्ला परिषद बनि साधारण निर्वाचन खायमानो आपन बागै जों बनो कयखा जायति जायतिके निर्वाचन खायना बागै के बमन आशा सेखा आं स्टेट गभर्नमेन्ट परिषदके डाइरेक्शन दिनाय अमन जाहाथे रायजोआरि खायमानथों अमनि बागैनो कक सालायनांगौ अकाइसा बिसिनि दिन कक सालायो परिष्कार आशा रेखा जे आं दायति जायतिके स्टेट गभर्नमेन्ट दागिनाय गोसोनो एडिसि इलेक्शन सासुं लरिनाय ना जे एलायन्स दं माने आबो तिनि जुद्धर मरखा खायनो नांगौ ठीक दं जेहेतु 2018 निर्वाचनाव जों जुट खायनाय आसन रफा खायनाय निर्वाचनाव प्रचलित खायगा ताबुक जों मंको बरकजोंनो फ्री हैंड केरना नको अर्थात तिनि जे ताबुक जुट छरि विधानसभानि जे बुको निनि सीट किंबा आसन समझौता खालामनानै थांखिनि जे गभर्नमेन्ट যদিও आबो अलिखित कोनो एग्रीमेंट अलिखित आबो कोनो सैयाकरै हाइपनो बरकजोंनो कक सामान दङ जोंनो फ्री हैंड केरनाय अर्थात आटाय जातासन खायनाय मटेके गभर्नमेन्ट दङ किन्तु ताबुक जों जुद्धर रखा खालामना थांखिनि जों मैक्सिमाम सीटिं हांखौ हयथ' जरोङै मानो ओंनि हांगाय जों आबो एকক प्रतिनिधिना खायनाय मुटि जों तिनि एडिसि इलेक्शन सिगां जे दाबो टेरिटरियल काउन्सिल ना माने आबो ओंनाय जा आबो ताबुक पेन्डामिकनि कारणे हयथ' भारतबर्षनि ताबुक निनि पार्लियामेन्टनि अधिवेशन आसुकमैया अब हयथ' सिगां ओंनानि सम्भावना गरै जेहेतु आरो अब निनि 125तम 67 संविधान संशोधन खायमानि आबनि मुखो तैसि खायना नांगौ आरो ताबुक जदि निनि लोकसभा राज्यसभा अधिवेशन खांखैथ' अब कानाय जे काया कायनो मानो आबनो गताव आबनो सिगां हयथ' नि त्रिपुरा टेरिटरियल काउन्सिलि बनो जत सीट किंबा जत आसन संख्या दं आबो इंयानो मानो ताबो आबोथ' हयथ' जों अमनो आसा खालामो जे 28 सीटआव निर्वाचन